मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बेसेबांबा बोसोर सिगाङावहायनो जोंनि बर'नि जेसेबांखिनि लिडार्सफोर दं बैफोर लिडार्सफोरखौ ज' जानानै खौसे जानानै खामानि मावनो थाखाय हांख्रायदोंमोन लोगोसे खावलायदोंमोन। गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आं खुलुम हरग्रोनाय जाबाय लोगोसे आंनि बे चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। जोंनि दा समनि BTC नि पलिटिकेल थासारिखौ लानानै जोंनि हारिनि गेजेराव गोबां रोखोमनि सोंलु सोंथिफोर बेरखांगासिनो दं आरो बेफोरबायदि माखासे पलिटिकेलनि गुलाय गुजाय पलिटिकेल गेमनि माखासे दान्थे बिदान्थे बाथ्राफोरखौ लानानै जोंनि हारिनि माखासे रायजो राजाफोरनि गोसोआव गोबां गुलाय गुजाय सोंथि बेरखांदों। लोगोसे माखासे रायजो राजाफोरा गोसोआव सानदों दा समाव सोर सासे लिडारखौ फोथायनो सोर सासे लिडारखौ सापर्ट खालामनो। UPPL पार्टीनि MLA लरेन्स इस्लारि बिथांनि बुंनाय बायदिब्ला जे BTR नि दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन बा मावफुंनो हानाय नंला बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां बायदि बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन। दा बेनि बेलायाव जों बे बाथ्राखौसो बुंनांगोन जे अब्ला बिथांमोना एसेबां बोसोर BTC सरकार सालायनाया दिनै 5 years कमप्लिट जानोसै। बे 5 years कमप्लिट जाहांनाय समाव बिथांमोना दिनैनि समावसो बेफोरबायदि बाथ्राखौ जों रायजो राजानि गेजेराव मानो फोरमायखो बे थांनाय सिगां समफोराव मानो बिथांमोना फोरमायनो हादिया। बे थांनाय समफोराव बिथांमोना मा खालामबाय दंमोन बिथांमोना मा बुंदोंमोन BTR रेकर्डनि उनावहाय जे 6 मान्थनि गेजेरावनो जोंनि BTR नि माखासे मावफुंनो गोनां दफाफोरखौ मावफुंजोबनाय जागोन। बे 6 मान्थनि गेजेरावनो NDB नि जेसेबांखिनि प्रब्लेमफोर दंमोन जेसेबांखिनि इसुफोर दंमोन बैफोर इसुफोरखौ 6 मान्थनि गेजेरावनो सल्भ खालामना होनाय जागोन। लोगोसे बे 6 मान्थनि गेजेरावनो रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामगोन। बायदि माखासे नंखाय बाथ्रा बानसावनानै बै समाव बिथांमोना जों बर' हारिनि गासै रायजो राजाफोरखौ दुगा नंखाय रावजों थगायबोबाय थादोंमोन। नाथाय दिनैनि समावसो मानो बिथांमोना लाजिबाबो लाजिगनो हायै बायदि बेफोरबायदि बाथ्राखौ जों रायजो राजानि गेजेराव मानो बुंनानै लानांगौ जादों मानो बाध्य जानानै फैदों। रायजो राजा नोंथांमोन बे बाथ्राखौ नोंथांमोना एसे साननानै नाय। दिनैनि समावसो बिथांमोना जोंनि BTC ओनसोलनि बा बर' हारिनि माखासे पलिटिकेल डार्टी इसुफोरखौ दिनैनि समावसो बिथांमोना हमदांनो हादों। अब्ला बै थांनाय समाव बिथांमोना नुबाबो नुयैबायदि जानानै दंमोन नामा घमण्डी लेभेल देखायदोंमोन नामा जों सरकार दाबाय जों सियार पावारखौ लानो हाबाय जों पकेट मानि आरजिनो हाबाय नंगौना नङा। बै रायजो राजानि हाजार कौटि थाखाफोरखौ नोंथांमोना लुटिनो थाखाय नोंथांमोना बै समाव मुखुबमोन नामा जे हारिया मा जालाङो जालांथो नाथाय दिनैनि समावसो नोंथांमोना नैबे BTC गभर्नमेन्टआ 5 years कमप्लिट जाहां समाव बा बे 2025 नि BTC इलेक्शन BTC बिसायख'थिया खाथि सफैनायखायसो नोंथांमोना जोंनि BTC ओनसोलनि माखासे गुलाय गुजाय थासारिखौ दिनैनि समावसो नोंथांमोना नोंथांमोननि मेगनजों नुनो हादों नामा नोंथांमोना नोंथांनि ब्रेनजों दिनैनि समावसो हमदांनो हादों नामा। बै थांनाय समफोराव मानो हमदांनो हायाखै। बै थांनाय समफोराव नोंथांमोना मानो नुबाबो नुयैबायदि जानानै दंमोन। बेनि गुबै जाहोना मा नोंथांमोना दिनैनि समाव मानो लाजिनाय गैया नामा नोंसोरनाव। जेसेबांखिनि लिडार्स दं नोंथांमोना गासैबो जोंनि हारिनि गुलाय गुजाय थासारिखौ मोजां लामायाव लाबोनो थाखायनो बै थांनाय समफोराव नोंथांमोनाबो साफा आन्दोलन खालामनायनि साफा लिडारनि बिबानखौ लाबोनाय साफा लिडार। नाथाय नोंथांमोना बैफोर जोंनि हारिनि प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो थाखायनो बै समाव हारिनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय नोंथांमोना गसंथाफानाय साफा लिडार। नाथाय दिनैनि समाव नोंथांमोन बायदिया साफा सानै ओरैबायदि लिडार दं जोंनि हारिनि दा समाव जे सियारनि पावारखौ मोननाय लोगो लोगोनो पकेट मानियाव मानि फैसा रां दांनो मोननाय लोगो लोगोनो जे जोंनि हारिनि माखासे गाज्रि थासारि गाज्रि सिस्टेम सिटुएसनफोरखौ नोंथांमोना बावगारलांदों। नोंथांमोना नुब्लाबो नायख्लेंनानै थाबायलांदों। नाथाय दिनैनि समाव नोंथांमोना मानो बेफोरबायदि खुगा सिनांगौ जानानै फैदों बेनि आन्दोआवबो जाहोन दं। गासै रायजो राजाया खौसेखौ लुबैयो लोगोसे गासैबो जोंनि हारिनि रायजो राजाफ्रा गोदो समनिफ्रायनो खौसे दङ दिनैनि समावबो खौसेनो दंखायो। नाथाय नोंसोरबायदि सानैसो उदैयाव हाथाय गोनां लाजिनाय गैयै लुबैसुला लांसुनिया लिडार्सफोरानो जों रायजो राजानि गेजेराव हाबनानै रायजो राजाफोरनि जिथु खौसेथि बे खौसेथिखौ नोंथांमोनानो थेर बेथेर खालामफैयो। दिनैनि समाव रायजो राजा नोंथांमोन जोंनि बै सानैसो लिडार्सफोरा मानो जोंनि BTC ओनसोलाव थानाय जाखिनि ओनसोलारि हानजा
बे ओनसोलारि हानजाफ्रा ज' जानानै BTC सरकारखौ सालायनांगौ होननानै मानो बुंनांगौ बायथ' जादों मिथिगौना बिथांमोना जेरावनोखि बिथांमोना मोनसे समाव BJP हानजाजों एलायन्सआव दंमोन नाथाय दिनैनि समाव बे BJP हानजाया बिथांमोनखौ जोगारबाय बिथांमोना जोगार जानाय लोगो लोगोनो दिनैनि समाव बेबायदि लामायाव फैनानै बाथ्रा बुंनांगौ जानानै फैदों बिथांमोनजों जुदि BJP पार्टिया दिनैनि समाव जुदि थुलुंगा होनायमोनब्ला बा बिथांमोनजों दिनैनि समसिमहालागै BJP पार्टिया जुदि सापर्टआव थानायमोनब्ला जानो हागौ बैफोर सानैसो पलिटिकेल डार्टी लिडार्सफोरा बेफोरबायदि बाथ्राखौ दा समावबो बुंनाय नङामोन बेखौ साननानै ला रायजो राजा नोंथांमोन दिनै UPPL पार्टिया BJP पार्टिजों एलायन्सआव थानानै जोंनि BTC सरकारखौ सालायदोंमोन दिनै 5 years कमप्लिट जानोसै दिनै UPPL पार्टिया बेसेबांखिनि खामानि मावखो रायजो राजानि थाखाय बेसेबांखिनि खामानि मावखो जोंनि BTC ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय बुं रायजो राजा नोंथांमोन सों रायजो राजा नोंथांमोन बैफोर UPPL लिडारफोरनाव जे नोंथांमोना जोंनि थाखाय मा मावखो नाथाय दिनै 5 years कमप्लिट जाहांनाय समाव बिथांमोना दिनै BJP पार्टिजों बिथांमोना जोगार जाखांनायनि उनावसो बिथांमोननि देहायाव नांबाय बिथांमोननि खर'आव हमदांनो हादों जे जोंनि BTCनि पलिटिकेल थासारिया जोबोर गाज्रि होननानै जोगार जायामोनब्लाथ' बिथांमोना नुबाबो नुयैबायदि जानानै थागौमोन नंगौना रायजो राजा नोंथांमोन बे बाथ्राया सैथो दिनै जोगार जानायनि बेलायावसो बिथांमोना दिनै गासै रायजो राजाखौ जे मोनसे प्लेटफर्माव थानानै जोंनि BTC ओनसोलनि डेभेलपखौ खालामलांनो थाखाय जोंनि बिटिआरनि माखासे दफाफोरखौ मावफुंलांनो थाखाय दिनै मोनफ्रोमबो ओनसोलारि हानजाफोरखौ ज' जानो बिथांमोना दिनै खावलायदों लोगोसे पलिटिकेलनि बेकग्राउन्डआव जायफोर जोंनि माहारियारि आफादफोरनि साफा सानै लिडारफोर दं बिसोरजों आन्दै सोमोन्दो लाखुमाबोनाय बैफोर लिडार्सफोराबो दिनै मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खावलायदों नाथाय बे BJP पार्टिया जुदि UPPLखौ जुदि एंगारामोनब्ला बै पलिटिकेल पार्टिजों आन्दैयै सोमोन्दो लाखिबोनाय बै बर'नि जाखिनि लिडार्सफोर दं बैफोर लिडार्सफोराबो दिनैनि समाव जोंनि BTCआव थानाय ओनसोलारि हानजाफोरखौ बा स्पेसियेलि BPF आरो UPPL खौसे जाहोनानै बाथ्रा बुंनाय नङामोन जुदि BJPजों जोगार जायामोनब्ला बा BJPजों ओंगार जायामोनब्ला बे बाथ्राया सैथो खौसेथि जानानै जोंनि BTC ओनसोलखौ खामानि मावनांगौ होननानै गिबिसिन खुगा सिजेननाय लिडारानो जाहैबाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां जोंनि BTC ओनसोलनि माखासे गाज्रि थासारिफोरखौ लोगोसे जोंनि BTCखौ जौगाहोलांनांगौब्ला लोगोसे जोंनि BTC ओनसोलनि माखासे गाज्रि लामानि पलिटिकेल थासारिखौ मोजां लामायाव जुदि जों लाबोनो सानोब्ला जों गासैबो जोंनि ओनसोलारि BTCआव थानाय जिमानखिनि ओनसोलारि हानजाफोर दं रिजनेल पार्टिसफोर दं जों ज' जानानै गासैबो खौसेयै खामानि मावनांगौ होननानै खुगा सिग्रोनाय जोंनि हारिनि सासेल' पलिटिकेल लिडारानो जाहैबाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां नाथाय जोंनि हारिनि बै सानैसो सियार पावारनि लुबैसुला पकेट मानिनि लुबैसुला बे लिडार्सफोरा गावसोरनि बेनिफिटनि थाखाय बिथां मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बुंनाय बाथ्राफोरखौ बिथांमोना खोनासंदिया बिथांमोना बै समाव गावबा गावनि घमण्डी लेभेल अभार स्मार्ट अभार एटिटिउड बेखौ बिथांमोना बै समाव देखायदोंमोन नाथाय दिनैनि समाव फैयै रायजो राजा नोंथांमोन मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बुंनाय बाथ्राफोरा दिनैनि समाव रज'दोंना रज'आखै रायजो राजा नोंथांमोन बै समावनो मिथिखादों जे जों जेसेबांखिनि लिडार्स दं जोंनि हारिनि गेजेराव जों जुदि ज' जानानै जुदि खामानि मावाबा जोङो गुबुन हारिनि पलिटिकेल डार्टी खैसाराव जोंनि लिडार्सफोरा सानसे साफा बेफोरबायदि गब्रलांसिगोन बेफोरबायदि माखासे इम्पर्टेन्ट सिरियास बाथ्राखौ बै समावनो हाग्रामा महिलारि बिथाङा सानदोंमोन साननायजों लोगोसे बिथाङा जों रायजो राजानि गेजेराव खावलायदों जे गासैबो जोंनि हारिनि लिडार्सफोरा ज' जानानै खामानि मावलायदो नाथाय हाग्रामा महिलारिनि बै समाव बुंनाय बाथ्राफोरखौ रावबो बर'नि लिडार्सफोरा खोनासंदिया नाथाय बैफोर लिडार्सफोरानो दिनैनि समाव बै हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्रानि उन बिथांमोना दिनै खारनो गोनां जानानै फैदों जेरावनोखि जाय समाव जाय बाथ्राखौ हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन बै समाव जायफोर लिडार्सफोरा खोनासङाखैमोन बैफोर लिडार्सफोरा दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बुंलांनाय बाथ्राफोरनि खिबु उन खारफानो गोनां जानानै फैदों लोगोसे बै समाव बुंलांनाय हाग्रामा महिलारि बिथांनि जा बाथ्रा दिनैनि समाव मोगथां महर मोनदों रायजो राजा नोंथांमोन अब्ला दिनैनि समाव सोर सासे पलिटिकेल लिडारा जों रायजो राजानि थाखाय साबजाथावनासिन दिनैनि समाव बेनो रोखा फोरमान जों रायजो राजानि थाखाय बयनिख्रुइबो गनायजाथावनासिन साबजाथावनासिन पलिटिकेल लिडार होननानै बुङोब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि सार नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि